हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव दिनैनिफ्रायनो खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै भिडिअ जाहैगोन मैखुन बानायनो नागिरदों जों नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों माबायदि बानायो ओइ गाइसफोर रावबो दंना गैया जाखो दा खामानिफोरखौहाय रेडि खालामनानै लाखाजोब्बाय जिगाबखौ माने बिदि खानानै लायोबाथाय सोमनानै बोखांनो थख' थख' आराम जायो आरोना अरदाब फरदाब रेडि खालामनानै लाबाय जों दा सोमबायबो दैखौ गोदौ होनानै रुनांगौ आरो रुनानैखौ सुनानै फोराननांगौ जिगाबखौ जों सुनानै एसे फोराननानै लाबाय सान्दुं गोनाङावनो माने बांद्राय गोरानबो खालामनाङा आरोना ओरैनो एसे गिसि गिसि खालामनांगौ बेनो जिगाबखौ बेलथाय बेलथाय होदों नङा फारसेयावनो रानगोन नालाय नोंथांमोनहा बिदि बानायलांबाय थादो अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर